रायजो फिसा जालायनो क्लास रायजो थानाय नाखौ मानो मेथाइबो जाहोआसैबा खोमसिया ओंखाम संलांखादों आं ओंख्रिल' सङो अमायालाय फानदों नामा नै लोगोफोर आंहा नाजों जानो लाफा सायख' खानो नागिरदों नै नोंसोर मा होनो बेखौ लाफा सायख' लोगोफोर मोजां-मोजांथार नाजों संहांदां नाजों संनो नागिरदों इमान मोजां माबानि दा नाजों रोसि संनो नागिरदों लाफा सायख'जों ना नै लोगोफोर जोंहा न'आवनो लाफा सायख' दं माबाबायो दै माबाबा गा ini kesannya nah tampilan deh mas macam-macam getang-getang geli-geli मेनला अमा ओंखारदों दिनै दाख्लैसो मालाय माबा मानसि जायाखैमोन माब्रै ना माबा खोमा बायग्राफ्रानो बारा गैया दाख्लैसो गैयामोन मालाय मासेल'मोननो अमा बुरजा ओंखारनाय नङा सानदोंमोन खोमा लोगोफोरा दिनै लाफा सायख'जों ना संनो नागिरदों नै ना फांखासजों लाफा सायख' न'निनो लाफा सायख'आबो संसै दानिया लोगोफोर दा आङो ना एवनो थाखाय सारायखौ गुदुं खालामनानै लाबाय नाखौ एवग्रोनानै लानोसै लोगोफोर नाखौबो सुनानै लाखाबाय हालदै होबाय हालदै संख्रि लगायनानै लाबाय मैगंखौबो सुनानै लाबाय लाफा सायख' सामब्राम आलु हानाय सामब्राम बानलु हानाय लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनोब्ला अननानै जोबजासिम नायलां आरो लोगोसे लाइक साबस्क्राइब खालामनानै हो लोगोफोर
भिडिअखौ लाजोबनो हायाबाबो आं ससे लानोसै गासिखौबो लाजोबनो हायाबाबो बिदिब्ला नोंथांमोननो नायलांबाय लोगोफोर नाखौ एवफ्रामनानै दोनबाय ओंख्रिया गोदौबाय लोगोफोर नाखौ होना लानोसै लोगोफोर ना एवनायखौ होनानै लानोसै माबायाव फुङाजों मोननो नागिरा फुङायानो लाखुमाजोबो लोगोफोर लाफा सायख'जों ना ओंख्रिया लोगोफोर माबायाव फुरलाला नुयो केमेरायाव बिदिनो नुखायो बरिया लोगोफोर एबार जानोसै लाफा सायख'जों ना बानलुजों दुन्दिया बाथोन